खायसेया मोजां मोनखायो नाथाय खायसेया मोजां मोननायनि एक्टिं खालामफ्लायो। जाय बिनानावा हाथियार सोदोबखौनो गियोमोन बे बिनानावखौ नोंसोरो हाथियार दिन्थिना दिखांना लांदों। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जोलिद। लोगोफोर, नोंथांमोना दासिम बे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों दिगन्त, रैसुमै, चन्दन, दशरथ आरो गोबां दं। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिम फुल आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना गावसोरनि बे भिडिअ ट्रेलारखौ आपल'ड खालामनानै होदों। नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों दशरथ बर' आरो नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों दशरथ बर'। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि ट्रेलारखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि रेगा प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेट भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।